दिनैहाय बे रायमना नेशनेल पार्कजों नांजाबनाय बे जानुवारि हालामाव जोंनि सानै जाखांफुनाय जोंनि बिजनेसमेन मानास बसुमतारी जयन्त बसुमतारी बिथांमोननि नाजानायाव दिनै बिथांमोना बेवहाय रिच वाटार पार्क मुं होनानै गेदेरथार मोनसे पार्क खालायदों आरो बे पार्कआव जों नुबाय जोबोद समायना रमायना बिथांमोना साजायदों आरो आं मिजिं थिदों जोंनि मानसिफ्रा बेफोरबायदि पार्कखौ नायनो थाखाय जोंनि स्टुडेन्टफ्रा जोंनि गार्जेनफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गोबां थाखा फैसा गारनानै जों थांनांगौ जायो गारि भारा लानानै नाथाय जों नुबाय दिनै बिथांमोना मोजां मोनसे सान्थौ आरो सानस्रिनि गेजेरजों बेवहाय बे मानास आरो बिथां जयन्त सानैजों लोगो नांनानै बे रिच वाटारफोरखौ जे खालायबाय बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे गाहाम खौरां होननानै बुंनो नागिरदों मानो होननानै बुङोब्ला जोङो दा जोंनि रायजो राजाफोरजों लोगोसे गाव गावनि गथ'फोरखौ एबा स्टुडेन्टफोरखौ बहाय लाबोनानै दसे सम रंजानायनि खाबु होनांगौनि जोङो बे स्कपखौ जों मोननो हाबाय आरो जों मिन्थिगौ जे एन्टायार जोंनि गसाइगाव साब डिभिजनावनो बेबायदि मोनसे पार्कआ बानायफेराखै आरो बानायनाय जाफेराखै बेनिखायनो बे पार्कआ खालिबोल' बिथांमोननि बानायनायनि थाखाय नामजादा बे जानाय नङा जोंनि थाखाय जोबोद मोनसे हंखा सुंनाय जासिगोन बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि खालि बे ओनसोलनि थाखायल' नङा खालि गसाइगाव साब डिभिजननि थाखायल' नङा गुबुन गुबुन जायगानिफ्राय जाहाथे मानसि बिथांमोना दावबायनो बाव फैयो रायमना नेशनेल पार्कआव फैयोबा बिथांमोना नैबे रिच वाटार पार्कआव जाहाथे हाबनो दाबावथों मानोना बे जोबोद मोजां मोनसे समायना नुथायखौ बिथांमोना नुलांगोन आरो जोङो नुदों जे रायमना नेशनेल पार्क जाखांनायनि उनाव बेवहाय जोंनि हादोर सिंनिल' नङा बेवहाय बायजो हादोरनि गोबांफोर दावबायारि बिथांमोनहा बोसोरे बोसोरे फैयो दा बिथांमोनाबो बेखौनो फिल खालामदोंमोन जे बेयाव फैनानै रंजानाय एसे रेस्ट लानाय रोखोमै माबाफोर जायगाफोर दं नामा बै समाव नाथाय बेफोरबायदि जायगाखौ नुनो हायाखैमोन मोननो हायाखैमोन नाथाय दिनै बायजो हादोरनिफ्राय जाय दावबायारि बिथांमोना फैगोन बिथांमोनाबो बाव दान्दिसे सम बिथांमोना बेवहाय जिरायनायजों लोगोसे बाव रेस्टुरेन्ट दं जानाय थानायजों लोगोसे बहायबो बायदिसिना बायदि मैया टाइपनि खेला एबा गेलेनायखौ बिथांमोना गेलेनो मोनगोन बेनिखायनो आङो मिजिंथिबाय बिथांमोननि बे हाबाया जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे मोजांथार हाबाफारि जाबाय आरो बिथांमोना जेरैबायदि थांखि लानानै बेखौ खालायदों इन फिउचाराव आरोबाव साबसिनथारै बिथांमोना खालायनो नाजागोन होननानै जोंनो फोरमायदों बेनिखायनो आङो बिथांमोननिसिमबो आरो खावलायबावदों जाहाथे आरोबाव बिथांमोना माखासे आइटेमफोरखौ बारायो आरो जोंनि गोसोफोरखौ जाहाथे बोनो हायो आरो दिनैनि जे गुबै हाबाफारि बे गुबै हाबाफारिया बिथांमोना बे नेशनेल पार्कनि साखाथियावनो रिच वाटार पार्कखौ बेखेवनायनि बे मोजांथार मोनसे हाबाफारिमोन लादों दिनैनि मुङा जाहैबाय रिच वाटार पार्कआव चिफ गेस्ट स्पेशेलफोरखौ लेंहरनानै दिनै रिबन काट सेरिमनि जाबाय आरो बे जाहैबाय जायगाया रायमना नेशनेल पार्कनि 1 किल'मिटार खाथियाव बाहाय सिनियर जुनियर ओमफ्राय गथ'फोरनो किड्सनि थाखाय प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनाय जाबाय बाहाय बिराद रोखोमनि बाहाय एक्टिभिटिस दं जास्ट लाइक फर एग्जाम्पल नोंना स्पिड जाहैबाय वेब जाहैबाय टिउब जाहैबाय आरो बेजों लोगोसे नोंसोर बाहाय प्रभाइड खालामनाय जागोन कस्टिउम आरो बेजों लोगोसे नोंसोरना जाहैगोन फ्लटिं डिभाइस नोंसोर बाहाय फैनानै जानोबो हागोन मकटेल जुसबो दङ स' इट्स भेरि वन्डारफुल मोमेन्ट फर अल द पिपल इन बड'लेण्ड एन्ड इन अल वर्ल्ड टु जास्ट भिजिट आवर रिच वाटार पार्क बाहाय फिसआ जाहैगोन नोंना एडाल्टफोरनि थाखाय 300 एन्ड किड्सनि थाखाय फ्रि आं रायजो राजाफोरनो बे मेसेज फरवार्ड खालामनो सानगोन दे बे जायगायाव खनसे फै फिल द थ्रिल फिल द एक्साइटमेन्ट एन्ड आई डेफिनेटलि से यू गाइस पिपल देट लाइक यू विल हैव ए गुड मेमोरिज फर एभार रायजो राजाफोरा गाबोननिफ्राय अपेन जागोन आरो मस्ट वेलकाम टिकेट सिस्टेमलि बयखौबो वेलकाम बरायनाय जागोन टाइमा 11 AM ओमफ्राय क्लजिंआ 6 PM